दिनैनि आंनि मर्निंनि जितु मिउचुवेल फान्डनि प्रफिट पर्टफलिय' आं बेखौ पर्टफलिय'खौ देखायनो लानाय जाबाय जे ग्र' एप्सनि थ्रुयै आं इनभेस्ट खालामदों। नैबे जाबाय ग्र' एप्स। बे ग्र' एप्सआ जाबाय ब्रकार ट्रेडिं एकाउन्ट बियो आरो इनभेस्टिंबो खालामनो हायो। मोनसे शेयार्सआवबो नोङो बेवहाय बायलाय फानलाय कम्पानिफोरखौ बायनानै आरो फानफिननाय बेबायदि प्रसेस बेवहाय नोंथाङा रोङोब्ला बेनि थ्रुयै रां आरजिनो हायो। गोबां रां आरजिनो हायो। नोंथाङा बेवहाय गोबां लार्निं खालामग्रोनांगोन। लार्निं खालामनायनि उनाव नोंथाङा सानसे समाव गोबां बेनि थ्रुयैनो जुदि साक्सेस जायोब्ला नोंथाङा बेनि थ्रुयैनो लाइफआव इजि मानि आर्निं बे प्रसेसखौ नोंथाङा रोंना लानाय जाहैगोन। बिदिब्ला इजि हिसाबै जुदि नोंथाङा दानो सानोब्ला बे साक्सेसफुल जानाय नङा। नोंथाङा बेनि प्रसेसफोरखौ मिन्थिना लानांगोन जे बेवहाय बोरै साक्सेस जाहैगोन। नोंथाङा मा राहायै बे ट्रेडिं एप्स बे ट्रेडिंनि थ्रुयै बा शेयार मार्केटनि थ्रुयै नोंथाङा माबायदि दैलि इनकाम खालामनो हागोन। आंनि प्रसेसा जाबाय आं मिउचुवेल फान्डनि थ्रुयै बेवहाय रां इनभेस्ट खालामदों। मिउचुवेल फान्डनि थ्रुयैबो नोंथाङा दैलि इनकाम खालामनो हानाय मोनसे टारगेट लानो हायो। नोंथाङा लं टार्म हिसाबै दोनोब्ला दैलि इनकामा बेवहायनो केलकुलेट खालामना नायोब्लानो ओंखारगोन। बिदिब्ला दिनैनि प्रफिटखौ आङो थाबैनो देखायनोसै। बिदिब्ला ग्र' एप्सखौ आं अपेन खालामबाय। अपेन जाबाय, फिंगार प्रिन्ट होबाय आङो, अपेन जाबाय। बेवहाय नोंथांमोना आंनि लिंकआव होनाय जितु ग्र' एप्सनि लिंक, बे लिंकआव थुनानै नोंथांमोना एकाउन्ट खुलिनानै लानो हागोन। एकाउन्ट खुलिनाय प्रसेसफोरखौ नोंथाङा लिंकआव थुनानै क्लिक खालामलांबाय थाबानो डकुमेन्टसफोरखौ लायोब्लानो नोंथांमोना स्टेप बाय स्टेप मा फिलआप खालामनांगौ बेखौ नोंथांमोना एसेबां हार्डबो नङा। बेखौ एकाउन्ट खुलिनायनि नेमखान्थिखौ भिडिअफ्राव नायग्रोना लाबाबो जायो। एकाउन्टखौ माबायदि खुलियो, ग्र' एप्सआव एकाउन्टखौ माबायदि अपेन खालामो, मा डकुमेन्टस नांगौ बेफोरखौ सोलोंनानै गावनि मबाइलावनो जोङो एकाउन्टखौ खुलिनानै लानो हायो। बेनि उनाव जोङो ट्रेडिंनि बागै सोलोंनो हायो आरो सोलोंनायजों लोगोसे एसे रांजों नोंथाङा बेवहाय बायलाय आरो फानलाय खालामनानै प्रफिट लानो हायो। नोंथाङा माबायदि समाव प्रफिट जायो, माबायदि समाव लस जायो आरो प्रसेसा माबायदि बेखौ सोलोंना लाग्रोबानो जाबाय। दा आंनि मिउचुवेल फान्डनि प्रसेसा जाबाय रोंनाय रोङैजों खोथा गैया। नोंथाङा रोङाब्लाबो बेवहाय इनभेस्ट खालामबाय थानो हायो। मान्थलि हिसाबै नोंथाङा इनभेस्ट खालामै लं टार्म गोबाव बोसोर 10 बोसोर 15 बोसोर बेबायदि नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्लानो दैलि इनकामा बे 10 बोसोरनि जितु रिटार्न प्रफिट जानाय, बे प्रफिट जानायखौ नोंथाङा केलकुलेट खालामब्लानो दैलि हिसाबै नोंथाङा बेसेबां खामायखो बेयो ओंखारलांगोन। बेखायनो जोङो दानि सानफ्रोमबोनि प्रफिटखौ एसेबां नायालासे जों लं टार्मखौ जोङो टारगेट खालामनानै जोङो मा खालामनांगौ, बेयाव इनभेस्ट खालामनांगौ। दा इनभेस्ट खालामोब्लासो जोङो मान्थलि इनभेस्ट खालामलांबाय थायोब्ला नोंथाङा नोंथांनि इनकामनि एसे रांफोरखौ इनभेस्ट खालामलांबाय थायोब्लासो बे नोंथांनि जेसेबां इनकाम इनभेस्ट खालामदों बेनि डाबल सानसे समाव जाहैगोन आरो 2 गुन 3 गुन 4 गुन 5 गुन बेबायदि सानसे समाव जाहैगोन। अब्लाना नोंथांनि फिसा सानफ्रामबो खम राङै इनभेस्ट खालामलांबाय थानाय राङानो माबायदि बुरजा जाहैगोन बेखौ नोङो मिउचुवेल फान्डनि थ्रुयै बानायनो हायो। आंनि मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय'आ दा नैबे मिउचुवेल फान्डनि पर्टफलिय' आं देखायहैनोसै। बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो भिडिअखौ लाइक साबस्क्राइब खालामदो गोदानै जुदि नायदोंब्ला नोंथाङा, आरो रोंना लानो जुदि लुबैदोंब्ला नोंथाङा कमेन्टआव सोंहरनो हागोन आरो आङो नोंथांमोननो माबायदि इनभेस्ट खालामनांगौ बेनि प्रसेसखौ नोंथांमोननो खोन्थागोन जुदि नोंथांमोना कमेन्टआव सोंहरोब्ला। बिदिब्ला मिउचुवेल फान्ड्सआव आङो देखायनोसै आंनि इनभेस्टमेन्ट जितु पर्टफलिय' डासबर्डआव आङो अपेन खालामबाय। अपेन खालामनानै नुबाय जे आंनि कारेन्ट आंनि जितु दिनै डे सेन्सआव बेसेबां प्रफिट जाखो बेखौ आं देखायग्रोनोसै सर्टै थाबनो। भिडिअआ गोलाव जायै बायदि आङो बेखौ थाबनो देखायलांनोसै। बिदिब्ला SBI कन्ट्रा फान्डआव आङो दिनै फुङाव नुबाय दे 148 रुपिस आंनि SBI कन्ट्रा फान्डआव
प्रफिट जानानै दङ SBI मेगनाम मिड केप फान्ड डाइरेक्ट प्लान ग्रथ बेवहायबो 126 बेबायदि प्रफिट जादों कानाडा रब'को स्मल केप फान्ड बेवहायबो 207 बेबायदि प्रफिट जादों निपन इन्डिया स्मल केप बेवहायबो 83 रुपिस प्रफिट जादों निपन इन्डिया लार्ज केप बेवहायबो 19 रुपिस प्रफिट जादों टाटा स्मल केप फान्ड बेवहायबो 35 रुपिस प्रफिट जादों नेक्स्ट आरो दंबावो मोननैसो बैंक अफ इन्डिया स्मल केप फान्ड बेवहायबो 34 रुपिस प्रफिट जादों SBI स्मल केप फान्ड बेवहायबो 14 रुपिस प्रफिट जादों फाराग फारिग फ्लेक्सि केप फान्ड बेवहायबो 11 रुपिस प्रफिट जादों माने क्वान स्मल केप फान्ड बेवहायबो 10 रुपिस प्रफिट जादों माने टटेलि ग्रिनावनो दङ दिनैनि जितु मिउचुवेल फान्ड पर्टफलियो गासैबो SIP आरो लामसाम गासैबो मिलायनानै दिनैनि प्रफिटआ बेवहाय नोङो नुनो मोनबाय जे डे रिटार्न्सआव 692.97 रुपिस 692 रुपिस बेबायदि प्रफिट देखायदों आंनि पर्टफलियो दिनै टटेल रिटार्न्सआ जाहैबाय 5,837 हा 5,837 बेबायदिसिम आङो दिनैसिम रिटार्न माने प्रफिटआव नुनो मोनबाय इनभेस्टारा जेसेबां जादों बिनि सायाव रिटार्नआ आङो दिनैसिम बेखिनि प्रफिट नुबाय खै मासनि गेजेराव मास मोनबैसोनि गेजेराव नोंथाङा बेबायदि प्रफिट नुहैगोन नोंथाङा इनभेस्ट खालामलांबाय थायोब्लानो नुनो मोनगोन दा दिनैनि जितु डे रिटार्न्स पर्टफलियो बेनो बेनिफ्राय टटेलि बेवहाय मोनबैसे मिउचुवेल फान्डआव बेसेबां प्रफिट जाखो बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन जे गासै दिनैसिम मोनसे बबे मिउचुवेल फान्डआ बेसेबां होखो बेवहाय नायोब्ला नुनो मोनबाय जे SBI कन्ट्राया 900 आरो SBI मेगनामा 600 कानाडाया 1500 निपन इन्डिया स्मल केपआ 1000 निपन इन्डिया लार्ज केपआ 6000 लायनो 600 टाटा स्मल केप फान्डआ 300 बेबायदि प्रफिट गासिबो होजोबदों माने लसआनो गैया अब्ला मिउचुवेल फान्डआवहाय इनभेस्ट खालामनायनि जेबो लस गैया माने लस नुयोमोनब्ला नोंथाङा लसखौ नुगौमोन मिउचुवेल फान्डआव माबायदि इनभेस्ट खालामो SIP माबायदि खालामो लामसाम माबायदि खालामो नोंथांमोना जुदि थारैनो एसे राङैब्लाबो जुदि इनभेस्ट खालामनो जुदि गोसो जादोंब्ला नोंथांमोना आंनि जितु ग्र' एप्सनि लिंक बे लिंकआव थांनानै नोंथांमोना मा खालामनो हागोन एकाउन्ट खुलिना लाग्रोनो हागोन एकाउन्ट खुलिखांनायनि उनाव नोंथांमोना जुदि रोङाब्ला प्रसेसफोरखौ नोंथांमोना कमेन्टआव सोंहरनो हागोन मा डकुमेन्टस नांगौ आरो नोंथांमोना जुदि इम्परटेन्टथारब्ला आङो नोंथांमोननो कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोनखौ माबायदि इनभेस्ट खालामनांगौ माबायदि मान्थलि SIP खालामनांगौ माबायदि एकाउन्ट खुलिनांगौ बेखौ नोंथांमोना एसे एक्सप्लेन खालामहरगोन जुदि नोंथांमोना गोसो जायोब्ला आरो इनभेस्ट खालामनो सुरु खालामनो हागोन मान्थलि वाइसै एसे राङैब्लाबो जास्ट 500 रुपिस 500 करिब्लाबो नोंथाङा इनभेस्ट खालामनो जेननो हायो 500 माने 500 रांजों नोंथाङा इनभेस्ट खालामनो सुरु खालामनाय लोगो लोगो नोंथाङा उनाव इन्टारेस्टेड जायोब्ला बेखौ बारायनानै नोंथाङा मडिफाइ खालामनो हायो मडिफाइ खालामनानै नोंथाङा 500निफ्राय 1000 2000 3000 बेबायदि नोंथाङा बारायलांबाय थानो हायो मास मोनसे मास मोननैयावनो नोंथाङा मडिफाइ खालामनो हागोन बा गुबुन मिउचुवेल फान्डआव बेबायदि नोंथाङा इनभेस्ट खालामनो हागोन मोनसेल' मिउचुवेल फान्डआव इनभेस्ट खालामालासिनो मोनफ्रोमबो मोनब्रै मोनबासो मिउचुवेल फान्डआव नोंथाङा इनभेस्ट खालामनो हायो दा भिडिअ'आ गोलाव जाबाय बेखिनियानो दा दिनैनि भिडिअ' बेखिनियानो थेंक इउ एभ्रिवान